खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं प्रमद बर'आ चिरां जिल्लानि भारत भुटान सिमनायाव दावबायहैनानै खौरां लाहैदों हाग्रामा महिलारिया गावनि गासैबो सिकिउरिटिखौ नागारबाय हाग्रामा महिलारिया केबिनेट लेभेलनि सिकिउरिटि मोनगोन बिटिसि बिसायख'थिनि उनाव बाक्सायाव हिंसायारि जाथाय सासे लाइमोननि गोथै सह'आव बोखांदों नगावआव सुरां मोसौ लांनाय गंथाम ट्राक हमदों दानिया आबुं रादाब बिटिसिनि गोदान गाहाय प्रमद बर'आ दिनै चिरां जिल्लानि बेन्दोङाव थानाय भारत भुटान सिमनायाव थानाय दादगारि ओनसोलाव दावबायहैदों आरो रायजो राजाफोरनि जेंना जेंग्रानि बागै खौरां लाहैदों बिटिसिनि 14 नं चिरां दुवार बियाबनि बेन्दोङाव थानाय दादगारि ओनसोलनि गोगो दै मोनलोङै माखासे जायगायाव थांनानै प्रमद बर'आ दिनै रायजो राजाफोरखौ लोगो हमहैनानै जेंना जेंग्रानि बागै सावरायदों आरो खौरां लादों बे खामानियाव प्रमद बर'खौ मदद खालामदों 14 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहालांनाय आरो आथिखालनि बिटिसि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो मावफुं सोद्रोमा उकिल बसुमतारी मोना बेखानि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो गुबुन सानै मावफुं सोद्रोमा मोना दिनै दादगारि ओनसोलाव दावबायहैनानै बिसायख'थिनि समाव इउपिपिएल दोलोआ रायजो राजाफोरनो होनाय रादाय आरो गोगो लोंग्रा दैनि जगायनायनि बागै गोख्रैनो खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंदों होननानै मिथिनो मोननाय जादों बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया गावनि गासैबो सिकिउरिटिखौ नागारबाय समबारखालि बिटिसिनि आइजिपिनो गांसे लाइजाम लिरहरनानै सोरखारा होनाय गासैबो सिकिउरिटिखौ नांला होननानै रोखायै फोरमायदों आरो हमगार्डनिफ्राय लाजेननानै पिएसअ आरो एस्कर्ट बेटेलियन गासैखौबो नागारबाय बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया मख'नो गोनांदि प्रमद बर' दैदेननाय बिटिसिनि जथायारि सोरखारनि हेंथायै पिआइएल गथायनायनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राय होनायनि सानसे सिगांनो हाग्रामा महिलारिया गावनि गासैबो सिकिउरिटिफोरखौ बोखारनाया बिटिआर ओनसोलजों लोगोसेनो आसाम नाङै बयखौबो सोमोनांहोदों ओरैहाय हाग्रामा महिलारिया गावनि सिकिउरिटि बोखारनो आइजिपिनो लाइजाम लिरहरनायनि उनाव खावसे घन्टानि गेजेरावनो गावनि गासैबो सिकिउरिटिफोरखौ नागारनानै थांनो आरो खालि खालामनो बिथोन होनायाव सुहाबनाय हरनि समावब्लाबो बिथांनि न'आव थानाय गासैबो रैखाथिगिरिफोरा थफ्ला थफ्लि लानानै ओंखारबोना पिडब्लिउडि लामायाव थाफैनो गोनां जायो होननानै मिथिनो मोननाय जादों हाग्रामानि न'निफ्राय ओंखारबोनांनाय रैखाथिगिरिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला सा 21 रैखाथि जवानफोरा हाग्रामा महिलारिखौ रैखाथि होदोंमोन नाथाय सा 11 जवानफोरखौ दोननानै गुबुन जवानफोरखौ बोखारनो नागिरदोंमोन खुंथाया बेनिखायनो हाग्रामा महिलारिया सासेबो सिकिउरिटि लाखियालासे गासैखौबो हगारहरो बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया सिकिउरिटि लाथारनांगोन आसाम सोरखारनि मन्त्रिमोन बादिनो केबिनेट लेभेलनि सिकिउरिटि मोनगोन हाग्रामा महिलारिया बिटिसिनि आइजिपिआ हाग्रामा महिलारिनो गांसे लाइजाम लिरहरनानै केबिनेट लेभेलनि सिकिउरिटि होनाय जागोन होननानै फोरमायहरदों मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारिया समबारखालि मोनाबिलियाव सासेबो सिकिउरिटि नांला होननानै आइजिपिनो लाइजाम लिरहरनानै गावनि गासैबो सिकिउरिटि एस्कर्ट आरो हमगार्डफोरखौ न'निफ्राय दिहुनहरदोंमोन नाथाय दिनै आइजिपिआ हाग्रामानो गांसे लाइजाम लिरहरफिनो आरो सिकिउरिटि लाथारनांगोन होननानै फोरमायहरो मिथिनो मोननाय बादिब्ला केबिनेट लेभेलनि सिकिउरिटियाव हाग्रामा महिलारिजों लोगोसे सानै पिएसअ साथाम एस्कर्ट सासे गाहाय बडिगार्ड आरो सा 8 हमगार्ड थागोन नाथाय सा 11 सिकिउरिटिफोरखौल' दोननानै गुबुनखौ बोखारनो नाजानायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिया सासेबो सिकिउरिटिखौ नांला होननानै आइजिपिनो लाइजाम लिरहरदोंमोन आरो सिकिउरिटिफोरखौ हगारहरदोंमन बिटिसि बिसायख'थिनि उनाव बिटिआर हालामाव मोनसेनि उनाव मोनसे फिन हिंसायारि जाथाय सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि मुसलपुर लामिदारा गामियाव बिजेपिनि सासे मददगिरिखौ सिनाय मोनै दुथांफोरा देगारजों सुग्लिनानै बुथारना गालांदों दुथांफोरजों बुथार जालांनाय लाइमोनखौ आनन्दपुर सि ब्लक गामिनि मिन्टु कलिता होननानै सिनायथिनो हादों बबेखानि मिन्टु कलितानि देहायाव गोब्राब जखम जानायनि गोबांथार रोखा सिनफोरबो मोननो हादों
मिथिनो मोननाय बायदिब्ला बिजेपिनि मददगिरि मिन्टु कलिताया मैया मोनाबिलियाव मुसलपुरनिफ्राय गंसे स्कुटिजों न'आव थांफिनगासिनो थानाय समावनो मुसलपुर खाथिनि लामिदारा गामियाव बे जाथाया जादों आरो दुथांफोरा मिन्टुनि सह'खौ लामा सेरनि हाग्रायाव गारनानै थाङो। दिनै फुङाव जायगानि सुबुंफोरा नुसनहैनानै खौरां हरनायाव पुलिसा गोथै सह'खौ बोखांनाय जायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो नायबिजिरनो जागायो। ओरैहाय बाक्सा जिल्लानिनो तामुलपुर महकुमानि बेन्दोङाव थानाय मेसगुरि पुखुरिपारा गामिनि थागिरि आबादारि कृष्ण दासनि न'आवबो थांनाय हराव मोखां खाथेनानै थांनाय साथाम सिनाय मोनै दुथांफोरा गुलि गावग्लुंहैदों होननानै मिथिनो हादों। जाथायनि बागै खौरां मोननानै हरनि समावनो कुमारिकाटा पुलिस आरो तामुलपुर थानानि आइसि मनरन्जन मेधिया जाथायसालियाव नुजाथिहैना खौरां लाहैयो आरो जाथाय जानाय नखरनिफ्राय गंसे 9mm पिस्तलनि खालि कार्ट्रिज बोखांनो हायो। मख'नो गोनांदि बिटिआर हालामाव आयेन बेरेखा हाथियार गैला होननानै गले गले दाबि खालामनायनि उनावबो आरो बिटिसि बिसायख'थिया दानसे जास्लाबैयावनो बायदि हिंसायारि जाथाय जानाया बयखौबो सोमखिखांहोदों। आसामाव दासिमबो लान्थ्रियै सोलिगासिनो दं सुरां मोसौनि गोसोम फालांगिया। नगाव जिल्लानि सामागुरि आमनियाव थांनाय हराव सुरां मोसौ रोगानाय गंथाम ट्राक हमनो मोननायनि उनाव बे गोसोम फालांगिया फिन सोराङाव फैदों। आपार आसामनिफ्राय नगाव फारसे 37 नं राजा लामायाव आयेन बेरेखा मोसौ लांगासिनो थानाय समावनो थांनाय हराव गंथाम ट्राकखौ पुलिसा हमनो हादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सामागुरि पुलिसा स्रोद सुलुंखौ बिथा खालामना सिग्रोमो आरो मोसौ रोगानाय गंथाम ट्राकखौ हमनो हायो। बबेखानि पुलिसा लामा बेंथेनायाव मोसौ रोगानाय AS01 LC 1816, AS07 AC 805 आरो AS01 LC 3346 नम्बरनि गंथाम ट्राकखौ नागारनानै ड्राइभार आरो हेन्डिमेन मोना खारखोमा लांनो हायो होननानैबो मिथिनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।